लाना गोसोल नामा फागुननि बार जावलिया बारबाय देवल बोथोराव फैगौ सफैगौ लानो गोसो गैला नामा मा जाखो मा गोनो गोथो जाला जोबखो फैदो आगैमोन देवलाव ग्लोब ग्लोब लानानै दावरायफोरखौ लाना फैदो गाजा गाजा खालामनांगौ फुरा चावमिन जानांगौ जुलाफि जानांगौ आं जाहोजोबगोन फै लागाव बेरायनांगौ फुरा जरा जलि बेरायाबा इन्टारेस्ट जाया दावदै खेला गेलेनांगौ दाव खेला फैदो आगैमोन ज' बेरायनांगौ फुरा गाजा गाजा खालामनांगौ देवलखौ देग्लायनिखौ फुरा खुसेर अखा अखा जानांगौ इन्टारेस्टनो हाथायखौ जामहोजोबनांगौ गोजांनो आयना बायदि आजाव आगैमोन देवलाव आगैमोन आजाव आं जाहोजोबगोन नोंसोरल' फै जरा जरा लानानै फुरा जाहोजोबगोन आं फुरा फाटा फाटि फुरा जाहोगोन आजाव आगैमोन